मथा मथि 1:30 उनावहाय जोंनि बाथिपारा गामियावहाय जोंनि लामाजोंनो थांदोंमोन आंनि न' सेरजोंहाय 7टा गारि बिथांमोना फैनायनि उनावहाय 20 सेकेन्डबो लायाखै बिथांमोना जयैनो ओंखारनानैहाय जेबायदि अन्थाइ खुबैदों नोंथांमोना नायनो हागोन जोंनि गारियाहाय डेमेज जानायखौहाय जों सानदों जेरै हाग्रामा सारखौहाय दिनै हरावहाय बिथांमोना एटेक खालामदों मैया जोंनि इउथ बिपिएफनि आदा प्रहलाद ब्रह्मखौ बिथांमोना एटेक खालामदों बेबायदिनो आरोबाव खनसेबाव आं सानो इउपिपिएलनि आदामोना बिरोधी दलनि जाय व्यक्तिफोर दङ बिथांमोनाहाय दिनै हरनि समावहाय 1:30 बाजानि उनावबो बिथांमोना दिनै बाथिपारा गामियाव फैनानैहाय आंनि आंगो गामियाव फैनानैहाय बिथांमोना जेबायदि अन्थाइ खुबैदों जेबायदि बिथांमोनहा एटेक खालामदों बेजोंहाय आंनि गारिनि खहा जानायखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे आं दुखु फोरमायदों जे बिथांमोना मानो दिनै शान्ति परिबेश फैनायनि उनावबो बिथांमोना गावसोरनो बुङो जे शान्ति फैबाय होननानैहाय नाथाय बिथांमोना दिनै भायलेन्सखौ चुज खालामदों ओंखायनो आं दिनैहाय आंनि न'निफ्राय आं दिनैहाय दुखु फोरमायदों जे बिथांमोना बिदि खालामनो नाङामोन हाग्रामा महिलारि सारखौबो दिनै मोनायाव खालामबाय मैया मोनायावबो बिथांमोना आदा प्रहलाद ब्रह्मखौबो खालामबाय आरो फिन खेबसेबाव आरो बिथांमोना 8टा-9टा गारि फैनानैहाय 20-30 जन बिथांमोना जयैनो ओंखारनानैहाय जेबायदि अन्थाइ खुबैनानै जोंनि न'आवहाय बिथांमोना एटेक खालामदों बेखौ आङो गोसोआव जोबोद दुखु मोनदों आं खावलायनो सानदों इउपिपिएलनि आदामोनखौहाय नोंथांमोना बिदि एटेक खालामनायनिबो अनगा हायोबा नोंथांमोना चिफ मिनिस्टारनावहाय मोनसे रिक्वेस्ट खालाम एनडिएफबि आदामोनखौ जेलनिफ्राय बख' रन्जन दैमारि आदामोनखौ जेलनिफ्राय बख' दिनै एनडिएफबि आदामोननो मार्टियार एनडिएफबि आदामोननो एबसुनि एनडिएफबि आदामोननो नोंथांमोना हायोबा साख्रि हो गोहो दङब्ला नोंथांमोना बै बिर जोलाव आदामोननि थाखाय बुं नोंथांमोना बिदि एटेक खालामनाया मोजां जायाखै गतिके आं रायजो राजानो खावलायदों दिनै इउपिपिएलनि लिडारफोराहाय शान्तिखौ बिथांमोना नागिराखै दिनै जोंखौहाय साफा एटेक खालामनानै बिथांमोना प्रमान होगासिनो दङ जे बिथांमोना